Eman funda fungkarlainसै सान्दुङानो ओंखाराखै नै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव फरायनो बाहरनाय थाबाय मा फुंदा फुं हारसिं फैबाय आं दिनै जोङो थांगोन गुवाहाटियाव मोसानो थांगोन आरोना गुवाहाटि मा जायगायाव थांगोन आं बेखौ दा मोनथिथ'वाखै नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थादो ओमफ्राय बेयो आं थांगासिनो ओमफ्राय जों सकाव लोगोफोर दंबोयो ओमफ्राय थिंनिफ्राय आं हारसिं आरोना फैला जोंना बासा मोनफैबाय मानसि जासाबदों देलाय स्लाब मोनि लिंबायलाय जोंखौ मोसानो रावबो मेकआपखौनो खालामनो मोनसै फट'ल'सो लाबाय थांबायलै जोंहा पिछला जादों मोजां मोसानायालाय जायाखै अखा सिनायदो फैदो सा मानसिफोरा तामाम जादों नै ধর্মান্তরিত জনজাতি অনুসূচিত জনজাতি আমার পরম্পরা আমার অস্থায় আমার সিনাকি जोंहा नै मानसिफोरा मान जाखादो सान्दुं गोसायाव गरम मानसिफोरा एनै फैसोदो खानापारायाव जादोंमोन आरोना मिटिङा ओमफ्राय दायो जोङो थांनोसै जोंना जोब्बाय मा सान्दुं गोसायाव माथो फैदो भगबान साथा गैया मा गैया आयु मानसिफोरा आयु फान्थाव खारै दालि आलु मटर भाजामोन खांनाय थालिया नैला ना खर' दासो सफायबाय बिराद मेंदों आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरो आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ